बयनिसिम जिसुनि मुङै गोजोननाय हरग्रोनाय जाबाय। दानो बे समाव सुंद' बाइबेलनि बोसोन फरायनो आखायाव लादों। बेयो जाबाय लुकासनि 12:16 20 सिरिसिम। जिसुआ बे फिदिंनाय बाथ्राखौ बिसोरनो रायथिबाय। सानसे समाव दाबसे जायगायाव सासे धोनि मानसिहा हुआव बिमायनो आबाद जादोंमोन। गावनि आबादखौ नुनानै बियो साननो हमबाय, बे एसेबां आबादखौ दोननो आंहा जायगा गैया। अब्ला आं दा मा खालामनो? बियो सानखांबाय, आङो मोनसे खामानि मावनोसै। आंनि बाख्रिफोरखौ सिफायजोबनानै गेदेर गेदेर बाख्रि लुफिननोसै आरो बेयाव आंनि गासै आबाद आरो दोहोनफोरखौ दोननोसै। बिनि उनाव आङो आंनि जिउखौ होनगोन, ओ जिउ, नोंनि लागै आङो गोबां बोसोरफोरनि थाखाय मोजां मोजां मुवाफोर बुथुमखाबाय। नोङो गोजोनै था, जा, लों आरो रंजा। नाथाय इसोरा बिखौ होनबाय, ओ जाम्बा, दिनै हरावनो नोङो थैगोन। अब्ला नोंनि बुथुमनाय मुवाफ्रा सोरनि जागोन?